खुलुमबाय आंनि बड' जिडि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय लुंसुं हाग्रा ओनसोलाव थांनाय हरनि समाव पुलिसनि हानजा आरो गोदानै जोनोम जानाय आखायाव हाथियार लानानै सोमावसारनाय ULB हानजाजों गोख्रों गावदुं गावसि सोमजियो। बे जाथायाव सानै ULB हानजानि सोद्रोमाया जिउ गोमानो गोनां जायो। बिसोर सानै सोद्रोमानि मुङा फारियै जोंसार मुसाहारि पाटगावनि होननानै मिथिनाय जादों आरो मंला जरानि जनेल कुमार ब्रह्म होननानै मिथिनाय जादों। बिथांमोननिफ्राय गंनै पिस्तलजों लोगोसे बेरफ्रुग्रा बेसादजों लोगोसे गोनां माखासे कागजफोर मोननाय जादों होनना पुलिसनिफ्राय मिथिनाय जादों। बे जाथायनि बागै बेलासिनि 2 बाजियाव गासै बाथ्राखौ फोसावनाय जागोन होनना मिथिनाय जादों। बिसोरनि गोथै देहाखौ दायो क'क्राझार जिल्लानि आइरन बि सिभिल हस्पिटालाव दोनदों होनना मिथिनाय जादों। आंनि रादाबा बेसेनो गोजोन्थों।